गिबियावनो बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरग्रोनाय जाबाय। सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 9 आगस्तनि बिसानाव फारियै धेमाजिनि लखेन दैमारिनि नों गोसोआव दंना, बर' बाजार सोलोंसालिमा चिरांनि आलेरा बर'नि अनजालि नों, एस.के. ब्रह्मनि लिमारिक 2026 नि महिमा, बाक्सानि सबिराम बर'नि राहा लामा दिन्थिनानै होदो, बाक्सानि रैदोम बर'नि थब्लबाय थायो, मोगथां बसुमतारीनि हांगार आरो बाक्सानि गलक बसुमतारीनि सिन्दुर खन्थाइया सेबखांजादों। मिजिंथिबायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा कृतिखौ दैथायहरबाय थागोन आरो सानसेयारि बड'सा खौरांलाइखौ अराय अनसायलांबाय थागोन। गोजोन्थों।